हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय आं आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि बिफां गायनायनि मोनसे आपडेट लानानै फैदों माने दा नोंथांमोना नुदों जानो हागौ मबाइलफ्राव बिफां गायनायनि सार्टिफिकेट डाउनलड खालामनाय तो आं बेखौहायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो आंबो खालामनानै लाखांबाय आरो डाउनलड माने जेबो हार्ड नङा गोरा नङा आरो प्रसेसा नोंथांमोना 1 मिनिटावनो बे खामानिखौ मावना लानो हागोन आरो गावबा गाव मबाइलाव नायनानै बानायोबाना जेबो माने मोनसेबो खामानियानो गोरा नङा आरो आंनिबाथ' आं माने माखौबाफोर रोङाबाथ' आंथ' डाइरेक्ट मबाइलाव इउटुबाव सार्च खालामनानैसो बानायखायो आरो बे जा खामानि बेथ' दसेल' 1 मिनिटावनो जाखायो थ' बिदिबा नायनानै नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै लादो आरो नायलांदो होमबा बोरै बानायो फार्स्टआवहाय थांगोन जोङो गुगोलाव आरो जा खामानि बे गुगोलावसो जागोन नालाय बिदिबा जोङो गुगोलाव थुबाय बिनिफ्राय जों गुगोलाव सार्च खालामदो अमृत वृक्ष आंदोलन सार्च खालामबाय सार्च खालामखांनायनि उनाव बेबायदि ओंखारबाय ओमफ्राय बेयाव जोंनि बे गाहायाव अमृत वृक्ष आंदोलनाव थुना होदो आरो माने क्लिक खालामदो नै बिनिफ्राय बेबायदि फैबाय ओमफ्राय बै लेफ्टआव 3 लाइन दं लाइन मोनथाम बेयाव थुबा बिदि ओंखारो आरो ना ओमफ्राय बेयाव रेड कालारजों लगिन लिरनाय दङना बे लगिनाव थुबा ओमफ्राय नै बेबायदि ओंखारबाय आरो नै नोंनि रेजिस्टार्ड मबाइल नाम्बारखौ थुदो मबाइल नाम्बार होखांनानै गाहायाव क्लिक हियार टु गेट वन टाइम OTP आव थुबानो नोंनि OTP नाम्बारा मबाइलाव मेसेजाव सेन्ड जासिगोन आरो बिनिफ्राय नों नाम्बारखौ लानानै बेयाव OTP आव थुना होदो आरो OTP नाम्बार होखांनानै गाहायाव लगिन लिरनाय दंखायो बे लगिनाव थुना होदो आरो लगिनाव थुखांनायनि उनाव नोंनि बे डाटाया बेयाव ओंखारजोबगोन आरो नोंनि मबाइल नाम्बार ओमफ्राय हासबेन्ड नेम एड्रेस ओमफ्राय मा होनो SHC नेम रेजिस्ट्रेसन नाम्बार गासिबो ओंखारजोबो नै बेयावहाय गासिबो फारि होखाजोबनाय दं नोंनि गडनि नाम ओमफ्राय हासबेन्डनि नाम एड्रेस आरो एज जेन्डार बिदि गासिबो ओंखारजोब्बाय आरो ओमफ्राय बेयाव थांदो नोङो गाहायथाराव थांनानै बे ग'नि गाहायाव डाउनलड प्लान्टेसन सार्टिफिकेट बे ब्लेक कालाराव व्हाइट कालारजों लिरनाय दंना डाउनलड प्लान्टेसन सार्टिफिकेट बेयाव थुनानै होदो आरो बेयाव थुखांनायनि उनावनो नै नोंनि सार्टिफिकेटआ डाउनलड जाबाय आरो नै बेयाव डाउनलडआव नोंनि सार्टिफिकेटआव नोंनि नाम थागोन ओमफ्राय बे अमृत वृक्ष आंदोलन 2024 बिदि माबा दं आरो एक्चुवेलि बेयो आंनिमोन आरो आं आंनिखौ सिगाङावनो माने डाउनलड खालामनानै नागिरबाय बिनि उनाव नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय नोंथांमोनाबो गावबा गावनो मबाइलाव डाउनलड खालामनानै लादो आरो दसेनो जायो 1 मिनिटावनो जायो आरो थ' बिदिबा थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो